गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। मोनसे दुखुनांथाव खौरां। सनितपुर जिल्ला गहपुर हालामनि दमनपुर गामिनि बारग' एनडिएफबि एन हास्थाय बिथाङा दान मोनथामनिफ्रायनो हारानि केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै थानाय बारग' एनडिएफबि हेब्रन नार्जारि एन हास्थाय बिथाङा थांनाय मैया 25 जुन खालि रुंसारि जाबाय। क'क्राझार जिल्लानि सासे लाइमोना गोमानानै दङ। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरिनि सिङाव थानाय 4 नं सियालमारि गामिनि अनसुलि नार्जारि मुंनि सासे लाइमोना थांनाय 23 जुननिफ्रायनो गोमानानै दं। बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर नुसनोब्ला खौरां हरनो थाखाय खावलायहरदों। न'खरनि सुबुङा जानबुं अनजिमा 8638177791। बर' हारिनि गेजेराव गोग्गाथाव खौरां। अपुर्न नार्जारिया फैगौ बावैसो साननि गेजेराव सुइडेन हादराव जानो गोनां ट्राइ-नेशन सिरिज फुटबल चेम्पियनशिपआव भारतनि आइजो हान्जाखौ केप्तेन महरै अपुर्न नार्जारिया दैदेनगोन। भारतनि फुटबल फेडारेशनआ अपुर्न नार्जारिखौ मेन स्ट्राइकार महरैबो सायख'नाय जायो। मख'नो गोनांदि पुनेनि केम्पआव जानाय मोनसे सेलेक्शननि गेजेरजों अपुर्न नार्जारिखौ केप्तेन आरो मेन स्ट्राइकार महरै भारतनि फुटबल फेडारेशनआ सायख'यो। अपुर्न नार्जारिया केप्तेन महरै सायख'जानायाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर'आ बिथांनिसिम हामलायनाय जासिहरदों। धेमाजि जिल्लानि जनायाव गिख्रंथाव लामानि जाब्रबथायजों लंक बसुमतारीनि जिउ खहा जादों। जनायनि जुनखारेंआव मोनानि 6 रिंगासो समाव गंसे मेजिक गारि आरो बाइकनि गेजेराव मोगा-मोगि सौग्रावलायनाय जाथाय। बे जाथायाव जायगायावनो सासे सुबुंनि जिउ खहा जादों। धेमाजि जिल्ला जनाय जुनखारें 515 नं राजा लामायाव मेजिक गारि AS03BC3164 नाम्बार आरो गंसे AS22H1712 पालसार बाइकनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावनानै बाइक सालायनानै फैनाय जनायनि 2 नं लादांगुरि गामिनि लंफ' बसुमतारीया जायगायावनो जिउ गोमायो आरो जाथायाव जखम जानाय सुरज मगर मुंनि सुबुंखौ जनाय देहा फाहामसालियाव फाहामथायनि थाखाय थिसनदोंमोन। नाथाय गोब्राब जखम जानायनि थाखाय मोजां फाहामथाय होनो डिब्रुगड़ देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय लानानै थाङो होननानै मिथिनो मोननाय जादों। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।